खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ नखरनि सासेल' खामायग्रा मरिगावनि हिन्जावसाया डेंगु बेरामजों जिउ गोमायो। डेंगुनि जाहोनाव सासे लाइमोन आइजोनि दुखुगोनां थैनायनि उनाव आसामनि मरिगाव जिल्लानि गसरगुरि गामियाव दुखुनि साया गोग्लैदों। जिउ गोमानाय सागरिका डेका मुंनि सुबुङा 23 जुन खालि गुवाहाटीनि गंसे प्राइभेट देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जायो। नखरनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला 7 जुन खालारखालि गावनि खामानि थिलिनिफ्राय न'आव फैफिननायनि उनाव सागरिकाया मोजां मोनैनि अजद होदोंमोन। गिबियावनो बिथांखौ गुवाहाटीनि ESIC देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव बिथांखौ डेंगु मोननाय जादों। बिथांनि हालोदा गाज्रि जानायनि उनाव बिथांखौ मेट्र' हस्पिटालाव दैथायहरनाय जायो, जेराव बिथांखौ इन्टेन्सिभ केयार इउनिट ICUआव थिसननाय जायो। देहा फाहामनायनि उनावबो बियो जोबथा हां बोयो। रजनी डेकानि फिसाजो सागरिकाया नखरनि सासेल' खामायग्रा सुबुंमोन आरो गावनि गोजौसिन गेजेरारि आनजादखौ उथ्रिसारनानै गावनि बिफा, बिमा आरो फंबायखौ हारसिंनो हेफाजाब होनो थाखाय गुबुन गुबुन गावारि फसंथानफोराव खामानि मावगासिनो दंमोन। गुबुन फारसेथिं मरिगाव जिल्लायाव बे बोसोराव दासिम डेंगुनि 5 पजिटिभ केस मोननाय जादों, जेराव सागरिकानि थैनाया गिबि जिउ खहा। गुबुन फारसेथिं जिल्लायाव जापानिज एन्सेफेलाइटिसनि 5 केसबो मोननाय जादों। बेफोरनि गेजेराव 4 बेरामिफोरा दासान्दि गुवाहाटीनि गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोराव फाहामथाय लागासिनो दं। जायगानि सुबुंफोरा बे थासारिखौ लानानै गोथौ दुखु फोरमायदों। गोख्रैनो होबथानाय आरो गोसारनायखौ होबथानो थाखाय सांग्रांथि हाबाफारि लानो खावलायदों। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीयाव 2 सन्देह गोनां बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। गुवाहाटीनि पल्टन बाजार ओनसोलनि मोनसे लजआव जायगानि सुबुंफोरा 2 सन्देह गोनां बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनो हायो। थागिरिफोरा बिथांमोनखौ गोनां दावबायनाय फोरमान बिलाइ गैयालासे हादोराव हाबनायनि सन्देहआव हमनानै दोनदोंमोन। माखासे सन्देह गोनां जाथायखौ नुनानै जायगानि सुबुंफोरा बिसोरखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायना होयो। सोंनाय फिननायनि समाव सन्देह गोनां सुबुंफोरा दाबि खालामदों दि बिसोर सासे एजेन्टनि हेफाजाबजों भारतआव हाबदों। बिथांमोनहा सन्देह गोनां खाबु होगिरिखौ हृदय डेका होनना सिनायथि होदों। पुलिसआ सानैखौबो गावनि आवथायाव लानानै गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। बिथांमोनहा एजेन्टनि बिबानखौबो नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ अरुणाचलाव हरखाब दैबानानि जाहोनाव निपक' प्रजेक्टनि साखाथियाव गं 15निबो बांसिन थाग्रा न'फोरा खहा जादों। सासे आइजोआ गोमानानै दं। अरुणाचल प्रदेशनि केई पान्यर जिल्लानि याजालि सार्कलनि सिङाव थानाय निपक' बिथांखिनि साखाथियाव थानाय पुसा ओनसोलाव गोबां अखा हानायनि जाहोनाव हरखाब दैबाना सोमजिनायनि जाहोनाव गं 15निबो बांसिन थाग्रा खुलिफोरा खहा जादों, मावख'गिरिफोरा बुधबारखालि फोरमायदों। 23 जुन आरो 24 जुननि गेजेराव हरसे गोबां अखा हानायनि उनाव हरखाब दैबाना जादों, जायनि जाहोनाव निपक' प्रजेक्ट थावनि आरो बेनि खाथि-खालायाव गोहोम गोग्लैदों। केई पान्यर जिल्लानि डिपुटि कमिशनारनिफ्राय मोन्नाय इनपुटनि सायाव बिथा खालामनानै हादोरसा डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाना फोसावनाय फोरमायथिनि बादिब्ला लुफुंबाय थानाय रिटेनिं इनजुर बायनायनि जाहोनाव दैबाना जादों, जायनि जाहोनाव निपक' प्रजेक्टजों सोमोन्दो थानाय गाहाय थाखोनि थाग्रा न'फोराव दै हाबदों। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव गं 15निबो बांसिन थाग्रा खुलिफोरा खहा जादों। सासे आइजोआ गोमाना थानायनि खौरां मोन्नाय जादों। लोगोसे जिउ गोमानायनि खौरांबो मोन्नाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बरपेटा जिल्लायाव ट्रेनजों सौग्रावनानै 2 लाइमोननि जिउ खहा। 23 जुननि बेलासियाव आसामनि बरपेटा जिल्लायाव गंसे ट्रेनजों सौजावनायनि उनाव 2 लाइमोनफोरा जिउ गोमायो। गिबि रिपर्टनि बादिब्ला बे जाथाया बरपेटा रड ओनसोलाव जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ बरपेटा रड टाउननि आजाद नगरनि थागिबि 16 बोसोर बैसोनि जाहांगीर आलम आरो 17 बोसोर बैसोनि मुस्ताफा खान होननानै सिनायथि मोननाय जादों। जाहांगीर आलमआ BH कलेजनि फरायसामोन, जेराव मुस्ताफा खानआ द्रौणाचार्य एकाडेमियाव हायार सेकेन्डारि सेक्सनाव फरायगासिनो दंमोन।
थागिरिफोरा बुंनाय बादिब्ला सानै लोगोफोरा भारतारि रौनिया हानजायाव हाबनो आरो गावसोरनि थियारि खालामनायनि बाहागो महरै सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव खारनाय आरो देहायारि फोरोंनाय फालिथायफोराव बाहागो लायोमोन। जाथायनि सानखालि खौरां मोननाय बादिब्ला सानै लाइमोना मोनाबिलि समाव गावसोरनि रुटिन प्रेक्टिस सेसननि थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय हर गोबाव समसिम फैफिनाखैमोन। अब्ला जिंगासिनाया बांदोंमोन, जायनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिरिफोरा नागिरनो गोनां जायो। गोबां घन्टानि उनाव हरनि 11 रिंगासोआव बरपेटा रडनि रेल लामायाव सानै सेंग्रानि गोथै सह'खौ मोनो। खौरां मोननायनि उनावनो रेल बिफाननि पुलिस मावथिफोरजों लोगोसे बरपेटा रड पुलिस थानानि पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो गोथै सह'फोरखौ बोखांनो हायो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बाथि खौराङाव दङ आसामनि नगावआव फुख्रियाव गोग्लैना गंसे नखरनि सानै गथ'आ दैयाव गबनानै जिउ गोमायो। आसामनि नगाव जिल्लानि काछुवायाव सानै उन्दै गथ'साफोरखौ दैयाव गबनायनि दुखुनांथाव जाथाय खौरां मोननाय जादों। बे जाथाया काछुवानि हल्दीबारी गामियाव जादों, जेराव बे एखे नखरनि सानै हिन्जावसाफोरा गेलेबाय थानाय समाव गावनि न'नि साखाथियाव बेरा गैयै फुख्रियाव गोग्लैना गबनानै जिउ गोमायो। थैनाय गथ'साफोरखौ कमल उद्दिननि फिसाजो 5 बोसोर बैसोनि आयशा सिद्दिका आरो जमाल उद्दिननि फिसाजो 6 बोसोर बैसोनि समाया आख्तार होननानै सिनायथिनाय जादों। सानैबो हल्दीबारी गामिनि थागिरिमोन। खौरां मोननाय बादिब्ला गथ'फोरा गावनि न'नि साखाथियाव गेलेगासिनो दंमोन। बे समावनो गोरोन्थियै फुख्रियाव गोग्लैदों। नखरनि सोद्रोमाफोरा बिसोरखौ गैयै नुनानै खाथि खालानि जायगाखौ गोबाव सम नागिरो आरो जोबनायाव गथ'फोरनि गोथै सह'खौ दैयाव गोजावना थानाय नुनो मोनो। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव कछुवा पुलिसआ जायगासिम सौहैनानै गोथै सह'फोरखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय नगावसिम दैथायहरो। सानैबो गथ'साया कछुवानि लुथुमारी परिषद एकाडेमिनि फरायसामोन। बे जाथाया ओनसोलनि सुबुं समाजखौ गोथौ दुखुआव खोख्लैदों। दैज्लां बोथोर जागायनायजों लोगोसे थागिबिफोरखौ जर'खायै सांग्रां थानो आरो बेफोरबादि दुखुनांथाव जाथायफोरखौ होबथानो थाखाय दैनि साखाथि फाखाथि गथ'फोरखौ नोजोर होनो खावलायदों। 6थि खौराङाव दङ राष्ट्रपति भवनाव जानाय फोरबोआव आसामनि 4 सुबुङा पद्मश्री बान्था मोन्दों। मंगलबार 23 जुन खालि राष्ट्रपति भवनाव खुंनाय मोनसे फोरबोनि गेजेरजों आसामनि 4 मानगोनां सुबुंफोरखौ भारतनि जौसिन नोगोरारि बान्थाफोरनि गेजेराव मोनसे पद्मश्री बान्थाजों मान बावनाय जायो। हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा हादोरनि गासै मोन 65 पद्म बान्था मोनगिरिफोरनो गथायना होयो। आसामनि बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव हरिचरण शइकिया, डक्टर जगेश देउरी, नुरुद्दिन आहमेद, फकिला लेखतेपि आरो कबिन्द्र पुरकायस्थ दं, जायखौ मरणोपरान्त मान होनाय जादों। हरिचरण शइकियाखौ आसामनि राष्ट्रीय सत्तत्रिय मोसानाय दोरोंखौ रैखाथि होनाय आरो जौगाहोनायाव बिथांनि जिउनां बिहोमानि थाखाय मान होनाय जादों। मुंदांखा सेरिकालचार बिबानगिरि डक्टर जगेश देउरीखौ एरी मुगा दिहुनथायखौ गोदान महर होनायनि थाखाय मान बावनाय जादों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेरिकालचारनि बारग' बिथोनगिरि बिथाङा 3 जिथाइनिबो बांसिन सम बिगियानारि मुगा आबाद मावनाय आरो गामियारि जिउ खुंनायखौ जौगाहोनायाव खामानि मावबोदों। नुरुद्दिन आहमेदखौ असमिया नायजाब आरो जौसाङारि शिल्पआव बिथांनि बिहोमानि थाखाय गनायथि होनाय जादों। नलबारिनि महरगिरिया 450निबो बांसिन मबाइल थियेटार दिहुननायनि थाखाय सेट डिजाइन खालामदोंमोन आरो 75 सावथुनफोरनि थाखाय आरिमु दिथागिरि महरै खामानि मावदोंमोन। कार्बि सुबुं देंखोनि बयजोंबो मोजां मोनजानाय गारां फकिला लेखतेपिखौ 5 जिथाइनिबो बांसिन गोलाव जिउ राहायाव कार्बि हारिमुआरि दोरोंफोरखौ संरैखाथि आरो मुंदांखा खालामनायाव बिथांनि नाजानायनि थाखाय मान बावनाय जायो। बिथाङा कार्बि आंलं जिल्लानि डकमकानि थागिबि। बारग' मिरु सुबुं फोनांजाब बिफाननि मन्थ्रि कबिन्द्र पुरकायस्थआ सुबुं माहारिनि बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय थैखांनायनि उनाव पद्मश्री मान होनाय जायो। सिलचरनिफ्राय खेबथाम लक सभा एमपि जानानै बिथाङा बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीनि दैदेननायाव सरकाराव खामानि मावदोंमोन। 7थि खौराङाव दङ गुवाहाटी फ्लाइअभार बार्डे केसनि गासै 14 दायनिगिरिफोरखौ जामिनाव हगारबाय। गारिफोरखौ जब्द खालामनानै दासिमबो पुलिसनि आवथायाव लानाय जादों। गुवाहाटीनि कुमार भास्कर बर्मा फ्लाइअभाराव जानाय जोनोम सान फालिथायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा जामिन मोनबाय। मेडिकेल आनजाद आरो गुबुन गोनां पुलिस राहा लानायनि उनाव बिथांमोनखौ उदां खालामनाय जादों।
फ्लाइअभारनि जोनोम साननि जाथायाव फिसाय आरो बिसिजों लोगोसे सा 14 सुबुंखौ पुलिसआ खादोंमोन। गुबुन फारसेथिं आरोबाव गुवाहाटी साहा गुवाहाटी दालांआव आरोबाव जोनोम सान फालिनायनि उनाव गुबुन जरासे बिसि फिसाया खैफोदाव। गुवाहाटी आरो नर्थ गुवाहाटीखौ फोनांजाबनाय कुमार भास्कर बर्मा सेतुआव गावनि बिसिनि रेड कार्पेट जोनोम सान फालिनायनि थाखाय भरालुमुख पुलिसआ सासे फालांगिखौ खानायनि सानसे उनावनो गुबुन सासे जराया गावनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय दालांखौ प्राइभेट पार्टी जनाव सोलायनानै गोब्राब खैफोदाव गोग्लैदों। गुबुन गुबुन ससियेल मिडिया प्लेटफर्माव जोनोम सान फालिनायनि भिडिअ भाइरेल जानायनि उनाव भरालुमुख पुलिसआ बुधबारखालि गुवाहाटीनि पाटासिल ओनसोलनि थागिबि सुरजित मण्डल आरो बिजय मण्डलखौ खायो। बिसि फिसाय सानैजों लोगोसे माखासे लोगोफोरा दालांनि सायाव इलेक्ट्रनिक स्पार्कलार आरो पताकाफोर बाहायनायनि अनगायैबो दालांखौ होबथादोंमोन, जायनि थाखाय रायजो राजाफोरा सोंखारिदों। बिथांमोननि भिडिअआबो भाइरेल जानायनि उनाव अनलाइनआव गोबां फिनजाथाय जानायनि उनाव पुलिसआ सांग्रां जायो आरो फोरबोनि समाव बाहायजानाय महेन्द्र थारखौबो जब्द खालामनायनि अनगायैबो बिसि फिसायखौ हमनानै लायो। 9थि खौरांआव दङ जरहाटआव कलेजनि सिख्लानि गारिया सौग्रावनानै फरायसानि जिउ गोमायो। साखा खबनै सालायगिरि आरो बिनि लोगोआ गोब्राबै जोखोम। आसामनि जरहाट टाउननि बाहना ओनसोलाव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायाव सासे 12 बोसोर बैसोनि फरायसालिनि फरायसाया कलेजनि सासे हिन्जाव फरायसाजों सालायजानाय गंसे साखा खबनै गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ पलाश सयखियानि फिसाज्ला आरो सेमफर्ड स्कुलनि थाखो 7 नि फरायसा आयान आशिष सयखिया होननानै सिनायथिनाय जादों। बे जाब्रबथाया उन्दै गथ'नि न'नि मोखाङाव जायो जेब्ला बाहना कलेजनि सानै 17 बोसोर बैसोनि हिन्जाव फरायसाया साखा खबनैजों सौग्रावो। साखा खबनै सालायगिरि उदेशना बराखौ गोब्राब हालोदाव जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। गुबुन जोखोम जानाय फरायसाखौ जरहाटनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। बिथांनिबो हालोदा गोब्राब होननानै मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि गोदान खौरां नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।